बर' माहारिबाद, गेरेमसा हारि दानाय बा मास्टार रेस आरो आल्टिमेट थांखि, बे मोनसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि, माहारियारि आफादनि थांनाय गोलाव समनि मोनसे गागि आरो गुबै एजेन्डा। आरो बड'फाया जेखौ फोरोंनानै गालांदों मास्टार रेस, दिनै बेखौ होसोनानै आल्टिमेट थांखिसिम जे आलादा रायजोनि जोंनि दाबि दंमोन, बिएसि, बिटिसि आरो बिटिआर सुक्ति खालामबाय। बिटिआर सुक्तिनि उनाव दिनै मोनसे सान्थि आरो गोजोननि मोनसे परिबेस जों बेखौ बयनिबो नाजानाय आरो हास्थायनाय बायदि मोननो हाबाय। एबसुनि 6 बोसोरनि आन्दलन आरो बिनि उनाव आन्दलन 1135 जन मुंख्लं जादों। लोगोसेनो एनडिएफबिया हाथियार लानानै आन्दलन खालामदों, बेयाव शहिद जादों। बिएलटिआ हाथियार लानानै आन्दलन खालामदों, शहिद जादों। भलन्टियार फर्सनि आन्दलन, भाषा आन्दलन बा रमान हांखोनि आन्दलननिफ्राय लानानै बर' थुनलाइ आफादाबो सोमावसारनायाव बाहागो लाबोदों। बे गासैबो जोङो गावबा गाव लामाजों हान्थिनायनि उनाव जोंनि थांखि आरो गला मोनसेयानोमोन। दा बिटिआर सान्थि सुक्तिनि उनाव सुक्ति इमप्लिमेन्टेसननि जि जोंनि गुबै एजेन्डा आरो बेजों जि गामि सोसननाय आरो सिमा बारायनाय, संकसनिफ्राय सिमुलगुरिसिम 41 गामिया जे हाबबाय, एनादार 19 गामिया 60था जि मोनसे पेकेज फोसावदोंमोन, बेयाव हाबनांगौ आरो एडिसनेल सेकेन्ड आरो थार्ड, फर्थ फेजसिम गामि सोसननाय आरो कन्टिगुवास आरो सिक्स सिडुलनि मर्जादाया एनहेन्स जानांगौ, पलिटिकेल राइट्स, बिनि थाखाय 60था समस्ति दानांगौ। आरो गासै बे प्रक्रिया जि मोनसे प्रसेस, बेखौनो गोथौयै आरो गुवारै साब डिभिजन लेभेल बड' लिडारशिप कनक्लेभ मोनसे बिमुं होनानै जोंनि आगुनि जायफोरो गुबुन गुबुन आफादनि संग्रामि, जायफोरो सोमावसारग्रा, जायफोरो सैनिक बा जायफोरो केडार बा जायफोरो हारिनि थाखाय त्याग खालामबोबाय, बे बेक्तिफोरखौ, बे मावथि आरो बिबानगिरिफोरखौ लानानै जों मोनसे इन्टारेकसन सेसन बा कनक्लेभ सावरायदों जे आरोबाव जों मा मावबावनांगोन। आथिखालनि जिखिनि मोनसे पलिटिकेल ससियेल जि मोनसे सिनारिय', बे थासारियाव बर' हारिया बबे लामाजों आवगायलांनो, गुन गोनां सोलोंथाइनि हाबाफारि, माहारि दानांगौ, जोंनि इयुन जोलैखौ जातियताबादि मोनसे सेथना ध्यान धारना होनांगौ। दिनै माने बांगाल फेक्टरा दाबो खम जायाखै, अबर' फेक्टरा दाबो खम जायाखै। जों सानदों जे जों बेयाव बिग ब्रादार गुबुनफोरखौ लाफानानै रायजो जानाय, हारि थांना थानाय, जौगानायनि जों सिमां नुदों। नाथाय दिनैबो जोंखौ सोरबा सैया सैया खालामो, दिनैबो जोंखौ सोरबा गोरोबा गोरोबा खालामो। आरो एबसुआ शक्तिसालि जायाब्ला, एबसुआ जुदि स्ट्रंलि गाबथायाब्ला, हारिनि सिनस्रि आफाद हिसाबै दिनै जोंखौ सिनस्रि बुफायनो नागिरनाय, कनस्पिरेसि खालामनो नागिरनाय, हारिखौ दुरबल खालामनो नागिरनाय, बिभिन्न प्रकारै जोंखौ पाके प्रकारै एनक्रस खालामनो नागिरनाय, जोंखौ दमन गादबनो नागिरनाय, सोरबा लोगो जानानै, सोरबा सुथुर जानानै, बे थासारिया दाबो जोबाखै। दा बेखायनो जायफोरा सरखार सालायदों, बिथांमोना डेफिनेटलि मोजाङै सालायबाय थादों, जोंहा बिसास दङ। जातिय सेतना, जातिय सार्थआ बिथांमोननियावबो दङ। जायफोरा अपजिसनाव दङ, बिथांमोनाबो जातिनि सार्थनि थाखाय हाबा माव आरो बेले बेजे बांद्राय माने नांलायलायबाय थायाबासिनो, बेजों बे आक्रमन खालायलायबाय थायासिनो, जातिय सार्थनि थाखाय राजनितिक क्षमताखौ संग्रामजों आन्दलनजों फैनाय आन्दलननि एजेन्डा बा सोमावसारनायनि जातिय सेतनानि एजेन्डाया जावनायाव दङ, जोंनि बड'लेण्डआव जोनोम मोननाय बिथांमोनानो बिनि नेतृत्वखौ होलांनांगौ होननानैसो जोङो आपिल खालामो। दा बेखायनो दिनैनि समाव फैबाय थानाय थासारिखौ लानानै मा मा चेलेन्जेस दं, मा मा मोगा मोगि दङ, एकर्ड इमप्लिमेन्टेसना 2024नि सिगाङाव जागोन होननानै भारत सरकार, आसाम सरकार कमिटमेन्ट होदों। बे कमिटमेन्टखौ मावफुंनांगोन आरो बे कमिटमेन्टखौ टाइम एन्ड स्पिडि इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोंनि आवाज, जोंनि दाबि, बेखौ जों अराय लाखिगोन। बिसायख'थि फैगासिनो दङ, बिनि सिगाङाव एकर्डनि 100% इमप्लिमेन्टेसनखौ जों लुबैयो आरो दाबि दैखाङो। आरो बिनि थाखाय भारत सरकार, आसाम सरकारखौ जोङो प्रयजन जायोबा जोङो जबाबदिहि खालामगोन आरो प्रयजन जायोब्ला जों सोमावसारनोबो बाध्य जागोन। बे बाथ्राखौ जोङो क्लियारलि बुंदों। गोजोन्थों। बर' मिडियामनि जि पस्ट, जोंनि जि स्टेट लेभेलावनो जा, जि लेभेलावनो जा, बेयाव बिअ आरो डिअ आ भेकेन्ट पजिसनखौ हरनांगौ। जेरैबायदि नोङो टेट पस्ट थायो, रिटायार्ड भेकेन्सि थायो, बेखौ बिथांमोना प्रपारलि हरनांगौ। आरो बिथांमोननि नेग्लिजेन्सिया जाबाय, बिथांमोननि कनस्पिरेसिया जाबाय, बोरैबा बोरै बर' मिडियामाव एपइन्टमेन्टखौ खमायनानै बर' मिडियाम स्कुल बुथारनो हायो नामा। बर' मिडियामाव टिचार खम जायोबा डेफिनेटलि स्टुडेन्टआ खम जागोन। टिचार गैयि स्कुलाव सोर एडमिसन होगोन? सोर बिमा बिफाया रिक्स लागोन? बयहाबो गावनि गथ' गथायनि जौगानाय आरो कुवालिटि इडुकेसननि बा कम्पिटिटिभ जि मोनसे जुग, बेखौ लानानै बयहाबो सिरियास। दा स्कुला टिचार मोनाबा, स्टुडेन्टआ गैयाबा, एनरलमेन्टआ खमायोबा, 11,000 जे मार्जार खालामबाय, बर' मिडियामखौ जे 11,000आव सोफानो नागिरदोंमोन, 11,000खौ मार्जार खालामनानै स्कुल बुथारबाय। आरो दिनैबो बिथांमोना पाके प्रकारे बर' मिडियाम स्कुलाव मास्टार गैया, बर' मिडियाम स्कुलाव एनरलमेन्ट गैया, बेखौनो बुंबाय थायो। दा बेखायनो बिनि सायाव सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगुखौ जों बुंनाय जादों, बर' मिडियामाव गोबां पस्ट दङ, खिन्थु बेखौ दिन्थियाखै आरो बिनि थाखाय फेक्ट फाइन्डिं जानांगौ आरो प्रपारलि बिनि एपइन्टमेन्टआ जानांगौ। फोरोंगिरि जेराव सिंगोल आरो जिर' टिचार दङ, जों मोननै बाथ्रा बुंदों जे जि जि स्कुलाव टिचार गैया, टेट एपइन्टमेन्ट होनांगौ। बिटिआरनि गेजेरजों टेट एपइन्टमेन्ट बिटिआर काउन्सिलखौ खावलायदों। माखासे गुबुन गुबुन लेयारनि हाइ स्कुल, हायार सेकेन्डारिनि एपइन्टमेन्ट जालांबाय, 99नि एपइन्टमेन्ट होनाय जों नुदों। भेन्सार स्कुल सरकारि खालामनाय मोनसे लेयार जों नुलांबाय। नाथाय दाबो सिंगोल टिचार, जिर' टिचारा एलपि एमइआव दाबो दङ। दा बेखायनो बुंदों जे टेट एपइन्टमेन्ट जानांगौ। स्पेसियेल टेट जालांबाय आरो बिनि आधारावनो काउन्सिल सरकारा बुंदों जे माने जि भेकेन्ट पजिसन बा डेड पस्ट, रिटायार्ड पस्ट, बेयो खम संखिया दङ। एडिसनेल जिखिनि माने बुरजा पस्टनि थाखाय जि फाइनान्स एप्रुभेल नांगौ, स्टेटआव हराखै। जों खावलायदों, स्टेटआव सप्ता खनसे थाहै, मास मोनसे थाहै, फाइनान्स एप्रुभेल लानानै फैनांगौ। सिंगोल टिचार, जिर' टिचाराव एपइन्टमेन्ट होनांगौ। इमप्लयमेन्ट एभिनिउसनि 6,000 जि मोनसे जोंनि टेट क्वालिफाइड दङ, बिथांमोननो अपरचुनिटि होनांगौ, बे जोंनि दाबि। आरो लोगोसेनो स्कुल मार्जारा बन्द' जानांगौ। काउन्सिलाबो स्टेटआबो एकमत, बर' मिडियामनि मार्जारा बन्द' जानांगौ। नाथाय दाबो अफिसियेल लेभेलाव, बिअ लेभेलाव, बबेबा लेभेलाव मार्जारनि अर्डार थांनायखौ जों खोनादों। बे टटेलि स्टप जानांगौ। बेयाव माने अफिसारफ्रा बेबायदि गोनो गोथो गावनि इচ্ছা मथे खामानि मावबा जाया। आरो 3 नम्बर बाथ्राया जाहैबाय जे स्कुल आरो कलेज प्रभिन्सियेलाइजेसननि गेजेरजों एकर्डनि जि दफा दंमोन, बेखौ गोख्रैनो पर्यायक्रमे मावफुंनांगौ होननानै जोङो खावलायदों। दा बेखायनो नैबे एपइन्टमेन्टनि बेलायाव सरकारा मोनसे स्ट्रं आरो मोनसे प्रएक्टिभ रल लानानै हाबा मावोब्ला डेफिनेटलि बे माने स्कुल थैलांनायनि जि मोनसे पर्याय आरो एनरलमेन्ट गैया जालांनाय, बेखौबो जोङो दायथ' लानानै बयबो एनरलमेन्टखौ बांहोफिननांगोन। गोजोन्थों। Last question, Assam.